जों थानाय 1 week रमैनाय जे पारावा हाबै जोंजाल लुकुरकनि आबोनो नायनायनि बागै बाक्सा जागा लामा हामिया बाक्सा जागा तुइमा नैया बाक्सा जागा स्कुलनि प्रब्लेम आबहाय जत जागावनो थाङै जों बेरायै नायै भिजिट खाय दङ अबहायनो थानायनि दिनो जों पश्चिम कुंज बनरक जों थाङै नायख्या अबहायके पाग्ला बिसि रक जों थांका मारे हादु रक थांका तिनिका हायनो हाय जों रसरास नगर ताई जलाई तिसा किसा पार्क जोंनि थाङै भिजिट खायख्या थांमानि परे दीर्घ दिन रमै लुकुरक वातै नकबार फाइमानि बाय लामारक लाई हामिया कन्डिशन आबरकनो जों नायख्या नायै लुकुरक फैबो मालायख्या बंनि जोंजालनि कग्रक खानाका पासापासि गोबांमा बरक चुग्याङै दङ फाइनान्सियेल एसिस्टेन्स रक नाङै दङ साकसरि हामियाङै दङ बरक बायबो जों मालायै बरकनो चुबानानि बागै आं बरकनि बागै प्रसेस खालाय दङ बुसकांनि साल जों जे गभर्नमेन्टनि जे प्रसेस दङ बाय जों आबरकनो इमप्लिमेन्ट खायनायनि दिगि थांनाय जायतकनाय तै खोब खालायजाकनाय हायसि ब्लाइके हामबाय मारो दिनैनि साल जों भिजिट खायतिनि सिनिलगि तिप्रामथानि ब्लक प्रेसिडेन्ट दङ तिप्रामथानि ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट दङ काइनि काइथाम बिसिनि चेयारमेन रक दङ गाव हायकेनो पासापासि सिनि युथनि लिडार्स रक वारियर्स रक बाय थाङैनो जों भिजिट खायख्या अब हायके जों जत बिसि जे आरसिगाट कन्स्टिट्युएन्सियाव दंमानि जों बोसकांनि वीक रक कमप्लिट खायनायनि बागै सिनि टार्गेट कमप्लिट खायबायै जे प्रपोजल लुकुरकनि जोंजाल जों जे सैतु बायमानि अबरकनो जों नोट डाउन खाय डीएम नि थानि जों मालायने बनि परे स्टेटनि मिनिस्टार्स रक जों मालायने बनि परे भिडिअ नि थ्रुतै जे सामुं खायजाकना दंमानि बीबीजी रामजीनि बिसिंतिबो जों खालायनायनि बागै जायतक जाकनाय हायसि आई होप रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सि न जों ताइबो आगोग्रथिनि लुकुरकनि जेबाबे सापर्ट हामजाकमानि दङ बोसकांनि सालाव ताइबो काहामके डेभलप मानाय ताइ जे जोंजाल दंमानि आबरकनो जों सल्भ खायमानाय हामबाय दांगाइमा दांगाइ फानिसिमी चिब्रै मताइ क्लाइजाकै फाइमानि ताबुबो जत रायदाको सिविनो बिसि बुरुम बुरुम हहम ददम क्लाइ पालाइजाकै तंगो चिब्रै मताइनो रुकसावै हास्तिनि जत लुकुरकनो हामजाकमा खुलुमा याफारो त्रिपुरासा आमसाइ साकबायथां नायगलजाक हांकर नकनि बुखागदै तिनी हाय गोथार साल जतनि बागैनो काहाम तंथुन तै हामानि तबुथुन इस रथ यात्रा के पावन अवसर पर स्वर्ण कमल ज्वेलर्स लेकर आया है स्वर्ण वर्षा 1 जुलाई से 25 जुलाई तक। अपना पुराना गोल्ड उसकी प्योरिटी के हिसाब से कंप्लीट वैल्यू पर एक्सचेंज कीजिए। पाइए गोल्ड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 30% ऑफ और डायमंड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 100% ऑफ। हर परचेज पर अशोर्ड गिफ्ट्स भी और सिर्फ बिल अमाउंट का 25% पे करके अपना गोल्ड रेट आज ही बुक कीजिए। तो इस रथ यात्रा खुशियों के साथ बचतों की भी हो स्वर्ण वर्षा। स्वर्ण कमल ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता और बेहतरीन डिजाइन का नाम। टर्म्स एंड कंडीशंस अप्लाई।